नायदो ओमफ्राय नानिनि आखला बेबायदिखौ उन्दुबायो नायलाय फुंनि आरोना माने जोङो सिखारबाय बिदाजों आंजों ओमफ्राय बेहा मालाय बिदि फेब्रुं उन्दुनानै दङ आथिं हेबलायनाय एकदम यगा पज नायदो आं नायसनबावाखैमोन बिदायानो मामि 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 नायलाय नायलाय होननानै गावहा एकदम खावथं नायनानै मिनिगासिनो आरोना जि उन्दुलांदों फोदानो बिमानिफ्राय बालाबगासे आदार जानानै आरोना 6ता जाहां जाहां जाबायमोन खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय मा जेव जेव भगवाननाय महर लानो सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लग्सखौफोरा जोबोद सिनायलामोन जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना इनिफ्राय फुङावनो दुगैखां लोबखां आङो लाल साहा पार्टि खतम खालामखांबाय थ' गरम बन्दनि फैदोंसो हय थेवबाबो बेबायदि फ्रि गैया आरोना मोनथिखायो बयनाबो गरम बन्दबाबो दावस्रि बिराद दं आरोना अयथासारखा गरम बन्दबाबो मा होनो बेस्थ' थानांगौ जाहैयो मानो होनबा एसाइनमेन्ट बिराद हरदोंना थ' फैनानै जोंबो एसे ओरैनो थाफैथ'बाय एबारना दांनोसै आरोना एसे दाङाबा जाया बेथ' कन्टिनिउ दांनाय नङा थ' नायलांबाय हैदो बिदिब्ला आं दिनै ब्लग नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ना लाबोआखै मा नोंहा लेखा लाबोआखै मानो ए बुस्थुखौ लाबोआखै नों लाबोआखै होमबालाय आदाखौ नेबाय थानोसै जों नेबाय थानोसै दाबो ए बुस्थु लाबोनांगौमोन जोंनि नानिया ए बुस्थु लाबोनो बावदों ना र' मालाबा थांबा लाबोगोन थ' जों एसे कन्टिनिउ खालामनानै लागासिनो सोनाफोर चालु टेबोल गैयाहाय फिसाया मा खालामनो बिसिनायावनो थुलाव जिरायलायनानैसो नों कन्टिनिउ खालामबाय था आं एसे किटचेनाव हाबनो बोरो नायदो बेहाबो ओमफ्राय होलाय आं खांख्राइ लाबोनो बावदों आबैनि खांख्राइखौ एसे दाहार खाथ'नो दे नों थांदो आं सिगां आगै नायनो थांदो आं ओंखाम संसै दिनैबा माखौ हेबदों दे थाङा ओइ नै माबा नुहुरदोंनो आन्थिया ओइ फुल लायनो थांदो बिमाजों जाथा जागासिनो दं दिनै थांदो थां फुल लानोनो आंबो लाबो दे खोमायाव थेबगोन आं खानायाव थां मोननै लाबो आंनो दे औ थां ओमफ्राय ओरै आदाराथ' प्लेनिं जाखानाय हानानै दोनबाय नै गथ'आ इखौ भेन्दि आलु फ्राय सबाय बिमा मोननै मोनथाम न'नि फिसालाया पटल भाजा ओमफ्राय आं दालि लागावनोसै आरो जेनेरेल दिनै दालि ओंख्रिया जोंना आरो सिन्था गैया पापर दंखायो थाबायदो मामा सेन्देल दा पिन्दायदो जुया नुवारि उथाबा दे गानदो दाबा दा आन्थियाबो गोलैबा नोंबो गोलैबा आन्थियाबो गोलैबा नोंबो गोलैबा दा दे थांदो थां परबो दे जाया थरबि ओमफ्राय आरो मायाबो ओरैहाय 3 ताला बिल्डिंखौ मावखांनानैहाय मा होनो दुगैनानै साथि बाथि लागायनो मन्दिराव हाबहैबाय आरोना ओमफ्राय मा होनो 3 ताला बिल्डिंआथ' मा होनना बुंबावनो अमा थाबाथ' माजे सोलियोआनो अमा थाबाय होनबाथाय आरो दा बुंसै आरोना माजों जाहोगोन माजों थाहोआ 3 ताला जौआबो बिदिनो एखमबा नाङो एखमबा नाङा माने आरो बांसिन माइया लांबासो हरगोन होनना बुंखायो आरोना ओंखायनो बांसिनानो लांग्रायासो फैयो जोंनाव गोसा दोनसै ओमफ्राय लांहैयो आरो दा आरो अमाखौ जोङो लानाङा होनना बुङो दा आरो गामियाव थानाय नालाय लोगोसे अमाखौबो लानो लुगैनोसै ना दैखालाय मा खालाय गारजायो दा उफाय गैला ओमफ्राय फिसाजो बिबार लाबोनायखौ बिदि स्राय थेबनानै लानांगौनो आरोना लाबायबो आङो है मोजां मोनदों नाय मामिखौ मोजां मोनदों ओमफ्राय नाहरलाय बोरो मानसिया बा दैथिंल' आगान दासुलां नोङो जि मोजां नुबाय होनफैलायो गावनो न' लाबोबाय आं होननानै आरोना दखानाव रिफाइन लायनो र' गारखुमाबोदों आं फैनायनिफ्राय दखाननि नाम लाथ'वाखै नालाय गोसोआव दंमोन दखानखौ ओमफ्राय ओरैबादि सिगिनानै दोनदों आङो दखान खाथियाव जा गिदिर लख्रा दङ सियाल दं होननानै ओमफ्राय दखाननि नामखौनो लायाखै आरोना फैनायनिफ्राय जाखिनि रोगाना होदों बेखौनो जागासिनो आरो आपेल लाबोखादोंमोन नालाय आङो बेखौ ख्लेब जाबाय थायो दाबो गारखुमाबोदों आं थाथों बिबैजों बिसिनायाव लाद्रा रुद्रा दङ रिफाइन लानानै फैदों आं पापायावनो रिफाइनानो गैया आरोना ओइयाव आल्लानि माबायाव दखानावहाय एफाजोंनो खांख्रिखलाबो दखानाव दंमोन नालाय लानानै फैबाय आं आधा केजिनो आदाराथ' आरो मा होनना बुंनो बेनोसै
एवहैनोसै आं पापरा ना दाख्लै जों लाबोखानाय दंखायोना ओंखाम जाग्रोबाय बिसोरो खालि बे गथ'जों आंजोंल'सै आरोना ओमफ्राय मा होनो मैयानि माखासे हालाद दं आरोना आंना सुनाफोर मैया मोनानि थ' नोंथांमोनजों शेयार खालामलांनो आङो नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय आं मैया माने सुट खालामनानै दोन्दों आरोना जास्ट अबे ब्लगजों मिक्स खालामगोन आं मोनथिया बाट आं सुट खालामनानै दोन्दोंमोन सुट खालामबाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामसै आरोना देखो आरोना सुनाफोर जोंनि मोनानि आदारा एकदम खांख्राइ मालादि बाबा मालादि जानायमोन आङो खय बोसोर जाखो 80 बोसोर जाखो ना 70 बोसोर जाखो आंनो मिन्थिया आरोना थ' दिनै जासिगोन नै मोनानोसै सुनाफोर मोनानोसो नै ओमफ्राय अबेयाव मोननाय होनोब्ला आं गुरनाय माया माने बेरायनो थांदोंमोन नालाय बेनिफ्रायहाय हरफादों जाहैदों आरोना न'खरसे मादै मोनाहाय गावस्रा गुरनायखौनो एसे हरफादों जाहैदों थ' बेखौ संनो थाखायनो आङो नै मोनागुनाबो माया होनबाय मैथा खाजागोन होनबाय मानो खाजाया जानोबालाय होननानै लानानै फैबाय आङो सुबायबो खनसेनो संनोसै आरोना नैबेखौ एसे बानलु सामब्राम गुफुर रेडि खालामफिनदां माबाथ' खांख्राइथ' होनां एसे ओमफ्राय ओंखामाबो जाखाबाय आरोना ओमफ्राय नै ओरैहाय दङ थालिरजों आलु एवनाय आरोना थालिर मैखुनजों आलु भाजि थ' मोनानि आदारा बेनो ओमफ्राय आङो संनो बावनानै मानावसो सोंगुलायबाय आरोना माबोरै सङोमोनलाय खांख्राइखौ होननानै माबोरै सङोमोनलाय माने मा खांख्राइ ओंख्रि संनो मोननाय आं गोसोआवनो गैया दे सनाफोर गोदोबो जोंहा बिदि खांख्राइखौ एथबां जानाय जायामोन आरो गोबावजों खनसे जाखिनि जायो लाइटारखौ नागिरना मोनलाय लाङासै आं जाखिनि जायो मा होनो आइयानो सङोमोन आरोना गोबावजों खनसेल' जानाय मैथाफोरजों बा बाबा जावहैनाय मैथाफोरजों जानाय बिदि गोसोआव दं खिन्थु आं सायफेराखै आरो खांख्राइ ओंख्रि संफेराखै जाम्बि होननोबा होन जेबो रोङा होननोबा होन खिन्थु आं संफेराखै नालाय संफेराखै सारेन्डार आरोना ओमफ्राय बे सारायखौ फुख'थारनांसिगोन मिन्थिया मा एवजानानै बिदि रोखोम जानानै दङथाय बिसिनाबो अबेसे आंनाबो बिदिनो जायो सम सम गोबावजों खनसे मानजिबासो खारो आरोना ओमफ्राय जेबो मैला गैया नै जि सक ओमफ्राय रुटिफोर एवजाबा मालाबा एसे अभार खामबाथाय बिदिनो जायोना सारायफ्रा थ' बिदि जानानै दं आरोना थ' सोंनानै फैबाय आङो संनोसै आरोना दा मानि आदेश बादियै बरिया गोथाव मोदोमखाबाय खिन्थु खांख्राइनो आरोना गोदो बाबा जावबा बाबा आइ सावनानै होयोबा जायोमोनहाय मेलेमखौ मा होनो ओंखाम गुदुं जानानै स्कुलफ्राव थाङोमोन बेजोंबा बाल्थिंखौ जालाय दोनबा थाया होमबा खांख्राइफ्रा बाबाया जावोमोन जोंना ओंख्रि गैयाबाथाय ओमफ्राय मा होनो दैमायाव जावहैबाय आरो दैमायाव जावबाथाय मोनबायमोन आरोना गोदो माजे समाव बिमा बिफानि आमोलाव मा मोनजायोमोन मा मोनजायामोन खांख्राइ सावनाय मा सावनाय एसे एवथ'मारनानै लानोसां संख्रि होबाय आं ओमफ्राय नायदो आरोना सोरबा आंखौ खोनानांगौबा माबादि बिहामजोसै बेलाय खांख्राइ ओंख्रि संनो रोंलाय सानसिगोन आरोना रोंमारा मोनदै सनाफोर नायलाय माने संफेराखै आरोना रोङाथ' जेबो जाया मानसिना नायदो बिखंखौथ' होआमोनदांलै खालि नै बिदिखौसो ओंख्रि सङोमोन आं माने एवखांनानैसो गोसोखांबाय आरोना आया बेखौलाय मानो होखो आंलाय बेथ' होग्रा बुस्थु नङामोन मेलेमखौसो एख'ना होयोमोन सानबाय दा होबाय थाव संख्रि बानलु नांखाजोब्बायथ' दा मैथायाव गथोंसै मा दं मा गैया दा बेखौ गारथोंसै आरोना जायनि फागाव गोलैयो दाथ' ब्लगाव होबाय नोंथांमोना नुखासिगोनहाय मानसिया नंमारगौ मा गोदाव सोराव होननानैहाय थ' नो टेनसन आरोना रोङिखौ रोङि होननानै लानांगौ रोङैखौ रोंगौ आरोना ओमफ्राय नै मैथाया आङो दै होखाबायानो बेखौबो हरनानै गोदौबाय थाथोंसै मोननैजों मोदोमनाया हले आनलिमिट मोदोमखाबाय गैलाहाय टं टं टांटां होनलायनाय बिसोर सानैया थाथोंहाय आख्लाय बलायगोनसोलायनो एकदम दे मोनथोंसै एबार अलमस्ट मोनबायानो होनजासै नै आरो मादिथो जाबावसै गोथावा हले मोदोमनायखौ हले आं बार बुंबाय थाबायहाय जि मोदोमखाबाय एसे गोदौनानै जबहोबावनोसै र' मोननायालाय मोनबायानो ना मासे मानैया माने लोथो जालांजोब्बाय वाव बरिया बेजोंनो ओमफ्राय ओरैबादि सेब मोजाङै ओंखाम जादोंना आंथ' दासान्दि मोनायाव बारा जायो बारा जाया एखमबा जायो एखमबा जाया बिदिमोन आरोना
ओमफ्राय उखैथारनाय मोनबा जायोमोन बारा उखैनाय मोनाबा जायामोन आरोना ओमफ्राय एकदम लिमिटनिमोन खिन्थु मैथाखौ मोदोमनाय लोगो लोगो आंबो एकदम क्लेब क्लेब आरो साइडआव दङ ओमफ्राय बिबार भाजा आरोना थालिरनि बिबार मैखुन माने बेनोमोन सोनाफोर आंनि हालोदा ओमफ्राय आं दा ब्लग्सखौबो दोनथ'नोसै आंबो जाहैनोसै इसोर जानायखौ साफा खालामखांनानैहाय थ' जायफोरा आंनि बेखिनि एकदम मोनानि साननि मिक्स ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच खानाय लामबाबो एकदम बोरैबाथार गरमानो आरोना हब हबथार आरो थानो हाला आङो बेयाव थांफिनसैलाय आंना खानाया आरोना